Hello guys, welcome to my YouTube channel. आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय लोगोफोर। आङो लोगोफोर नैबे सप्तानि उनाव आरोना आङो केरेला ट्रिप खालामगोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै ला, जेन आंनि केरेला ट्रिप खालामनायखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो आरोना। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाथार। आरो आं लोगोसे बेखौ बुंनो नागिरदों, नोंथांमोना जुदि इउट्युब चेनेल गोदान खुलिदोंब्ला आरोना, चेनेल खुलिनानै लादोंब्ला आंनि बायदि भिडिअ खालामनाङा। जेनेबा एकदमबारे मासाव खनसे खननै बेफोरबायदि भिडिअ आपल'ड होयो, बेफोरबायदि जानो नाङा। नोंथांमोना जुदि चेनेल गोदान खुलिदोंब्ला आरोना रेगुलार भिडिअ खालामनानै आपल'ड खालामबाय था, सानसेयाव दैलि मोनसे आपल'ड खालामबाय था भिडिअ, अब्लासो नोंनि चेनेला साक्सेस जागोन आरोना लोगोफोर। जेन आंनि बायदिब्ला बेफोरबायदिबा साक्सेस जानो हानाय नङा आरोना। दा आंना नै दासिमबो साबस्क्राइबारानो बारायाखै। आंना दासिमबो 50 ना 50। आंबो गोदानसो, मास मोननैल' जादों आंनि चेनेल खुलिनाया। नोंथांमोना एसे हेल्प खालाम, आंखौबो बेसां हायो शेयार खालामनानै हो। आंबो नोंथांमोननिसिम मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन लोगोफोर। दायो आङो केरेला फार्स्ट ट्रिप खालामगोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन। आंनि केरेला ट्रिपखौ आं नोंथांमोननो मोजाङै मोजां दिन्थिनो नाजागोन लोगोफोर। आरो हाजासे मोजां कमेन्ट खालाम, गाज्रि कमेन्ट खालामनो नाङा। बेसां हायो आंनि गोसोखौ दुंहो, मोजां मोनहो आरोना, गोजोनग्लाय हो लोगोफोर। जेन आंनाबो नोंथांमोननि अननाय सिबिनायजोंसो आंबो उनाव साक्सेस जानो हागोन आरोना, नोंसोरनि अननाय सिबिनायजोंसो। नङाब्ला आंहाबो एसे बोरैबा जायोना। आरो खायसे मानसिफोर थायो बहुत गाज्रि कमेन्ट होग्रा, आरो गोसोआव एसे गाज्रि माबा सोनानै होयो आरोना। बेफोरबायदिनो मिथिखायो माथो नोंथांमोना माबायदि मानसि थायो होननानै। बेफोरबायदि मानसियानो एसे लाजि फोनाङो आरोना। बिदियावनो आं भिडिअ खालामनो लाजियो। बेफोरबायदि जानो नाङा नोंथांमोना। बेसां हायो मोजां कमेन्ट खालामनो नाजा। बेफोरबायदिनो मोजां आंबो नोंथांमोननिसिम मोजां भिडिअ लाबोनो हायो, आं बेखौल' हास्थायो आरोना लोगोफोर। दा आङो नोंथांमोनसिम भिडिअखौनो लाबोनो हाया, आं बेनि थाखाय सरि बियो लोगोफोर। नोंथांमोना आंखौ हेल्प खालामबाय था बेफोरबायदिनो। आरो नोंथांमोनाबो चेनेल गोदान खुलिनोब्ला एकदमबारे हिट भिडिअ बानाय, हिट कन्टेन्ट लाबोबाय था, अब्लानो नोंथांमोनाबो साक्सेस जानो हागोन इउटुबाव। आं बेखौनो बुंनानै दोनथ'नोसै आरोना लोगोफोर। केरेला ट्रिपनि थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनथार, लोगोसे अल नटिफिकेसन बेल आइकनखौबो थुनानै हो। बाय लोगोफोर, बिदिब्ला दोनथ'दो। नेक्स्ट भिडिअआव नुलायगोन फैगोन सप्तायाव। बाय।